गुड मर्निं लोगोफोर मोजाङै दंना गासैबो आं दिनै दाबसे जायगायाव थांनायदों आरो बिशालाव थांनो ओंखारदों हारसिंनो बाखिफोरा उन्दुनानै सिखाराखैनो दा बिसोरो उन्दुबाय थाथोंसै आङो डिउटिनिफ्राय फैबाय फैनानै ओमफ्राय एसे मोनसे फिसा बुस्थु लायनो थांनायदों आरो बिशालाव माने बिशालाव बुस्थुफ्रा एसे खम दामाव मोनो आरोना टेम्परारिनि थाखाय माने ओरैनो इउज खालामबाय थानाय बुस्थुफ्रा बेयाव माने खम दामाव मोनो आरो बायसिन बेखायनो बेयाव थांनायदों आङो दा हारसिंनो थांगोन लोगोफोरा दा सिखारना ओंखाम संगोन बिसोरो ओमफ्राय बिसोरो ओंखाम संखांनायाव लागै आं मोनफैगोन आरो ना थांगोन आरो फैगोन जास्ट थारमाने गाबोन एसे फिसा मोनसे प्रग्राम दोङो बे प्रग्रामाव आङो थारमाने थांनायदों बेनिखायनो एसे बुस्थु मोनसे फिसा नांगौ जादों आंनो बेनिखायनो थांनायदों आरो आं दा थांना फैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार खालामनो दाबाव प्लिज अननानै नोंथांमोननि अननायनि अनगा जेबो गैया नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरो ना स' नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो बिदिब्ला स्टार्ट खालामसै भिडिअखौ समाव गोबां उरा जानायनि जाहोनाव लोगोआनि फेन लानानै बाहेरायावसो हराव उन्दुदों आरो ना नायलाय जि मजा उन्दुदों माला रुम सिङाव उन्दुनो हायैनि थाखाय आं हारसिं थांनायनि जाहोनबो दं आरो ना मार्केटाव माने हारसिं मानो थाङो माने लोगोजों थांब्लाथाय टाइमा बिराद माबा जायो आरो थांगारो आरो ना लोगोखौ नोङो देलाय ओंखारनो हो बेखौ थिनबाय था थाबबो ओंखारा आंना थाब जानांगौ आरो खामानिफ्रा ना गानबाय जाबाय थांबाय फैबाय इसे आरो ना बेफोर टाइम पास खालामबाय थानानै लाब गैया माने नाइट डिउटि मावना फैनाय मानसि नालाय थाब फैनानै थाब उन्दुनांगौ जानांगौ आरो ना ओमफ्राय लोगोआव थांबाथाय माने देरि जायो आरो ना ओंखारनायाव होखांबाय थानो गोनां जायो एसे लेट आरो ना लेजि बिसोरो माने थाब ओंखारनो हाया आरो ना स' बेनिखायनो आङो रावखौबो दा दिनै लोगोबो लायासै डिउटिनिफ्राय फैनानै टयलेटाव हाबबाय वास खालामबाय माबा माबि खिबाय माबाबाय मा खालामदों खालामजोब्बाय बिनिफ्राय ओंखारबाय जाखाबाय आरो ना स' दा आं थांबाय थादों टाइमा दा 8:30 जायां जाना दं स' थांगासिनो नायलांबाय थादो लामा गोदान बानायबाय थादों नै लोगोफोर जोंनिया लामाया फिनफिना जालायसिगोन आरो बिदि थांनाया बरियानो हाइवेनिफ्राय लामाया माने गवानि लामा होनबाथाय बुंनाङा आरो ना जेरावबो पाका आलि मोजां जोंनियावसो माने बेफोर बहुत खम नालाय गयाव खना खनला पाका आलि माने आरो एसे हामा जाबानो फामलांबाय थायो आरो ना दा बेयो माने हामा जाना दंमोन बेखौ गोदान होलायबाय नै हाइवे रड खाथियावनोखा बिदि आरो ना दा बास नेनोसै आङो बेयाव बिथिंनिफ्राय बास फैगोन दा बासखौ नेबाय थानोसै आङो ओमफ्राय बिथिं थांगोन आरो आं दा बैथिं थांबाथाय मुम्बाइ थाङो आरो ना बिथिं सिदा थांबाथाय ओमफ्राय बिथिं थांबाथाय आरो मारगाव थाङो आरो ना कर्नाटक थाङो बिथिंबो स' दा बेयाव नेबाय थानोसै आङो मा समाव फैनो नायनोसै बास मोनफैबाय जिरायनो मोनबाय बारा नायनांगौ आरो ना बारा नायनायखायबा एसे मोजां मोनबाय आरो ना बारा नायनाङाबाथाय बिदि गाहाम नाङो आरो ना थाब मोनबाय 20 थाखा लाबाय नै 50 थाखा 30 थाखा फुनबाय थांना फैनोसै आरो ना नोंथांमोन नायलांबाय थादों मा बायबाया गवानि हाग्राबारिखौ नायदो एसे जायगाया बिदि आरो ना लामाफोरा गोरान दा बर्थमान अखा बोथोरबाथाय मोजां जालायसिगोन बिदि आरो ना बासफोरा बिराद स्पिडाव खारखायो मोजां आरो ना लाखिनोबो खारनो जायगा गैया बेयाव लाखिबाबो दसेल'खा बेयावसो लाखिबाय आरो ना गोजानाव ओइ बिशाला बहाबा दङ बिल्डिं नुहुरनाया दोब्बो थाबायनांसिगोन उपाय गैया माने गोजानाव लाखिना होबाय आरो ना दोब्बो दंबाव थाबायनो आरो बहा भिउसखौ नाय लोगोफोर मजा भिउसलै वाव जेथिंबो बिल्डिं नामा हाइवे रड नै बिशाल आंनिया फाइनालि मोनफैबाय लोगोफोर नै ला बिशालाव मोनफैबाय नोंथांमोना नुनो मोनदों बेनो आरो ना हाबनोसै थाब थांनांगौ आरो ना थाब लानानै थाब थांनांगौ एन्ट्रि होनो हायाखैबा माथो दरजाखौनो खुलिजोबनाय नुवाखै बन्द' थेवब्लाबो नायनोसै हाबनोबाथाय हाबनोसै थाबथारि लानानै थांसै आरो ना गैया जायाखै हाबनो होआखै आरो ना दसे थाबावनो होदो स' होमबालाय नास्ताखौनो खालामनोसै आं बहाबा मैया हरावबो ओंखाम जायाखैना बाय एसे उखैनाय बायदि मोनदों माबा मोनसे नागिरनोसै जानो मोनजाया मोनजाबा जानोसै मोनजायाबा गैला बिल्डिंनि कालारखौ नाय लोगोफोर जा मोजां नुयो आरो ना आं बे बिल्डिंखौ जा फसायो आरो ना कालारखौ नाय माबाखौ नाय
मोजां नुसै आरोना आगरा माने ससाइटि आरोना बियो सोरबाफोर नांगौब्ला बेयाव रुम बायनानै सिकिउरिटि कन्ट्रल दङ बेयाव मोजां आरोना सेफटि थायो आरोना सेफटि दं सोरबाफोर गवा जाग्रा जेबो मोनासै आरो नैखौनो लोंनोसै उपाय गैया नोंनावसो फिसा हय 30 बेनो 30 थाखा दासो आराम मोनबायलै गुसुनो बाय थाब फैनायाबो मोजां जादों आंना हाबबाय लाबाय थांखाबाय आरोना बेयाव थाखो थाख्रा गैला गस्लाफोरखौनो नागिरनानै मोनला आं माखौ लागोन माखौ मागोन जानानै नै बे गांब्रैखौ चइस खालामना लादो बर्थमान ओमफ्राय ट्राइ खालामना नायनोसै आरो माबे मोनसेया देहाजों साबजायो माबे मोनसे मोजां समायो बेखौनो लानोसै बारा लाखाया लानाया हाइस गांनै लागोन मानोना गाननोनो सम मोनाबालाय मानोथो बायना दोननो दरखार नङा होमबा ओंखायनो ओरैनो आरो दाम खमि आरोना एकदम दाम खमि दायो बुङा आंहा दामखौ लाजिनाय मोनो फैसा गैयै मानसि नालाय नैला बेखौनो आरोना सलाखौ एकदम पसन्द जाथाराखै आं नागिरनानै मोनला सलायाथ' मेरला दङ बिशालावथ' मेरला थाखायो सलाफोरा खिन्थु दाम खमि नालाय पसन्द जानो नागिरथारा आरोना कालारफोरखौ इमान नायबाय थाना लाब गैला नैला बेखिनिखौ लाबाय बेखौ ट्रायल खालामना नायनोसै माबोरै नुदों समायगोन ना समायनाय मोनदों मोननायलाय दाम खमिद्राया जेबो गैया 10:30 जाबाय नै बेखौ नायनानै बेखिनिखौ नायनानै माला हलै लानायानो जाथाराखै मा गिदिंना टाइम पास जाबाय आरोना हारसिंनो बहुत गिदिंबाय टाइम 1 घन्टानि बारा जाबाय मोनफुबाय लोगोफोर रुमाव दा मा लाबोदों आं नोंथांमोननो देखायनोसै आङो गानस्लायबाय आरो दा लान्थि दङ बाय एसे बोरैबा नांदों दा नायलांदों नोंथांमोना ओमफ्राय जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा लाबोदों नायदो 99 मोनब्रैयाव Oral B टावेल बेसेबां लैलाय 99 ओमफ्राय बिलाइ बियो 119 पेकेट नै आरोना इयो पेकेट बाय 1 गेट 1 फ्री बियो बेनिफ्राय गैला बेनिफ्राय नै गस्लाया जाबाय बेसेबां इयो 229 बेसेबां जाखो हिसाब खालामना नायदो बिला बेखिनियानो लोगोफोर जेबो गैला स' बेनियामोन आंना दिनैनि ब्लगआ गोजोननाय थाबाय लोगोफोर